So गोबांथारानो न'खौ सोंहरगासिनो दङ गोबांथार भिडिअ आं गोबाव सम जाबाय नोंथांमोननो दिनै कमप्लिटली माने नोंथांमोननो बे वाक अराउंड ना न' टुर दिन्थिनो होननानै सानदों स' ब्लग टाइप जासिगोन भिडिअआवहाय बेनि गेजेरावनो आं मोनसे आपडेटबो होलांगोन नोंथांमोननो जितु एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशन जे गोदानै दाजानाय एक्स एनडिबिनि आफाद ना बिथांमोननि गेजेरावहाय माखासे खौरां फैदों बिथांमोननिफ्राय मानगोनां जोंहा लेजिस्लेटिभ एसेम्बलि स्पिकारनि फारसे बिथांमोना बुंदों दे माखासे गेजेराव बिथाङा हाब्र'दों होननानैहाय स' बे मा गोबाङानो हयथ' नुबायबो जानांगौ नाथाय आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फिन खनसेबाव आरो फोरमायनो होननानै सानदों स' नायदो बे नैबे जोंनि बाथौ आफा बोराइ बाथौ सेरावहाय नै मावजि गोरलै नोंथांमोननि देखायनो सानदों नै Mickey, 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 Mickey. Money. So बिदि ओरैजा लिभिं रुमफोर दङ नैबे गासिबो ओरैहाय बेलकनि दङ ओरैहाय फ्रन्ट साइडजोंबो देखायगोन स' बेबायदि सिम्पोल आरो ना बांद्राय माबा नङा स' नैबेयावहाय माइ दोनदोंमोन बे किचेननि न'नि बेक साइडनि भिउ बियो बेवहाय माइ दोनदोंमोन आरोना आलदा आलदायै बे जिगाब मारानानै आं दहायनि भिडिअ मोनसे अलरेडि होबाय एसे दाखोर जानानै दङ माने मानसिफोरा बेस्थ'जोबना फोसाबग्रा मानसि गैयिलाय स' बिदि नायदो नैबेनिफ्राय बै सिगांथिंबो गय दङ फांनैसो ओमफ्राय बे थांखिया दहायदों दिन्थिनाया फारौफोर दङ माखासे नै टेंकि सायाव फारौफोर दङ स' बे टयलेट बाथरुम नैबे ओरैहाय फुख्रि नैबे फुख्रिया नै बे बायबाय नै थाइजौ दंफां गोजा आरो बे गासिबो थाइजौ दंफां कमप्लिटलि थाइजौ दंफां फुख्रियाव दै सोदों जोंना दैया हाजोनिफ्राय फैयो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन स' बे लामा मेन एन्ट्रि पइन्ट बियो एन्ड स' नैबे फ्रन्टनि भिउ ओरैबो थांनो हायो स' बे फ्रन्ट साइडनि अके स' बे फ्रन्ट साइडनि नैबाव गार्डेन बानायनो सानदों सोलाबथ'वाखै बानायगोन थाबैनो बेहाय ओरै हाजोखौ आं नोंथांमोननो दिन्थिहरनि र' बेनि सिगां बे लामानिफ्राय नोंथांमोननि भिउखौ देखायनि स' नै बिदि स' नै कमप्लिट बिदि मथि मा खालामदों हाजो दिन्थिहरनो नागिरदों आं हाजोआ नै रोमै खाथियावनो बारा गोजान नङा बेनिफ्राय 3 किल'मिटारसोल' आवे दङ ओमफ्राय ओरैहाय थाहैबाय माबा चौकी पिकनिक स्पट ओमफ्राय ओरैहाय संख्रि हाजो पिकनिक स्पट बिदि आरोना जेरावनो स' दिनै एसे जोमै खोबदों माने दिनै जोबोद गुसुबो जादोंमोन नैबे दैया हाजोनिफ्राय फैयो नैबे दै सोदों फुख्रियाव दावरावथार माइ मारा नागासिनो दं ओंखायनो दावराव आं थांफिनसै नोंथांमोननो दिन्थिनि सिङावहाय स' न'आव हाबफैफिनबाय नायदो स' बिदि एन्ड बे मेन सिलानि भिउ नै बिदि अके स' नोंथांमोननो सिंनिफ्राय भिउखौ दिन्थिनो नाजानि आङो फारसेनिफ्राय थाबायलांनोसै आरो थाबैनो नैबे आपडेटखौबो होगोन जोबजासिम नोंथांमोना भिडिअखौ नाय दाखोर दाला एसे दङ थेवब्लाबो अके स' नैबे मोनसे स्पेयार रुम बेवहाय दा रावबो गैथ'वा खालि बियो ओरैनो मालाबा गेस्टफोर फैबा थायो स' नै माइफोराबो बिदिनो आलाय सिलाय दोनदों एन्ड बे स' नैबे
बेजोंबो हाबनो हायो एक्जिट पइन्टबो नैबे दहायनि जिगाबा ओरैजायबो दङ लामाया स' नै बिदि बे आखाइ सुग्रा बेसिन आरो बे किटचेन स' बे किटचेन बे अरजों सुयो ओमफ्राय नैबे गेसनि जाहैबाय स' बेबायदि बर्थमान साफा खालामनो मोनथ'वाखै सोलाबाखै थ' थांबाय याव मोनसे मोननै मोनथाम रुम दङ ओमफ्राय नैबेजोंहाय मोनब्रै बे न' मोनसेयाव मोनब्रै स' बेबायदि नैबे बाथौआ नै आं दानि बेनिफ्राय दिहुननाया स' नैबे बाख्रि बे माइ बाख्रि बे फुजा होग्रा न' आरो नैबे बे ब्रादारनि आदानि रुम सिङाव दिन्थिथ'लायला नामा आरो बै सिङाव मोनसे रुम दङ बैनि बे ओरैजायबो याव मोननै रुम एटाच आरो वालफोरा नै गथ'फोरनि फावा जोंना स' नैबे मोनसे रुम स' बेबो स्पेयार रुम स' गेसफोर फैबा थायो बावबो एन्ड नैबे बे मम डेडनि रुम मादार फादारनि स' बिदि अके एन्ड आंनि रुमखौथ' अलरेडि नुबाय आंनाबो मोननै एटाच स' नैबे मोनसे बेजोंबो हाबजायो आरो नैबेजोंबो हाबजायो स' बिदिनो आंनाबो दाखोर जानानै दंजोबो रावबो गैया अके स' नै बिदि स' नैबेयाव जयो आङो बांसिन गोबाङैनो स' ओरैजाय बाहेरानि भिउखौबो नुहुरो नोंथांमोना आंनि भिडिअ'आव नुगोन माखासेफोर भिउसफोर लानाय नैबेनिफ्राय फुख्रि ओरै नै ओरै आरो ओरै फ्रन्ट साइडनि भिउखौबो नुयो नैबे लामाया नै दहायनिया अके स' नैबे सेकेन्ड दर बेखौ खुलिबाथाय स' बेवहाय बाहेरानिफ्राय मानसिफोर फैबा बाव दसे जनो हायो आरोना स' बेबायदि एन्ड बेबो रुम मोनसे बेबो स्पेयारानो बे गथ'फोरनि गेलेग्रा बायदिसिना दङ स' बेनोमोन सिम्पोल माने बांद्राय हाइफाइबो नङा दे ओरैनो जास्ट सिम्पोल माने जाखिनि निड्स ना बेयो कमप्लिट जायो आरो एन्ड बयबो गाव गावनि न'खौ अनो ना हम स्वीट हम होननानै बुङो दानिया फैदोलाय बे XNDB वेलफेयार एस'सिएशननि बागै सावरायनोसै एसे दा आङो गोबांथार भिडिअसफोरनि टाइटेलखौ नायनानैहायसो नैबे भिडिअखौ बानायनाय जादों दे एक्चुअलि बिथांमोननि गेजेरावहाय मा दङ मा गैया आंबो मोजाङै मिन्थिया बेनिखायनो गोबां माने आंहा बुंनो गोनांगौ दं होननानैबो आं सानाखै आरो बिथांमोनानो अलरेडि बुंदों नोंथांमोना बे बिथांमोननि होनाय बाइटखौहाय खोनासङोब्लानो स्पिकारनि फारसे जा खोथा बुंनाय जाथावना बा जाथावा गनायथावना नंगौना गनायथावा आरो बेलाफारसेथिं XNDB फरामबो दङ आरो नोंथांमोनाथ' मिथिखागौ अलरेडि बावैसो सिगां जोंहा डेपुटि CM गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बे हरखाबै थारमाने XNDB वेलफेयार एस'सिएशनखौहाय गोदानै दाफुंनानै होदों स' आल्टिमेटलि बे मा जाहैदों माने मोनसे आफादनि गेजेराव मोननै वेलफेयार एस'सिएशन बायदि दानानै XNDBफोरनि बिथांमोननि गेजेराव माने गोरोबलायनायखौहाय नुहुराखै आरो बोरैबा बुंनो थाङोब्ला माने डिभिजनसो लाबोनाय जादों बियो स' बेबायदि जानाङामोन आरो जितु बिथांमोना बाइट होदों बे आलदा बिथांमोना बाइट होनायानो जाहैबाय स्पिकारनि सायाव माखासे केस रिलेटेड खोथा बुंदों बेनिफ्राय स' बेनो आंनि फारसे आङो बेनि सोमोन्दै गोबां बुंनो होननानै आं सानाखै नोंथांमोननो डाइरेक्टलि बिथाङा मा फोरमायदोंमोन बेखौहाय नोंथांमोननो दिन्थिनो होननानै आखायाव लादों आरो बाखि बेनोसै स' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे ट्युन बाय माखासे केसफोरखौ गेजेराव हाबसननानै जोंनि XNDB फोरनि माखासे माने बिबानगिरिफोरखौ लानानै बेयाव गावनि राजनिति सार्थनि थाखाय बे बाथ्रा बुंदों होननानै जोङो बेखौ मिथिनानै मोनदों मानो होनना बिथाङा खुनु XNDB नि माने सोद्रोमाबो नङामोन आरो XNDB नि जेसेबांखिनि
इसुसफोर दं बिथाङा एक्चुअलि बेखौ माने मावनो हानाय बिथाङा उथिगार गैया आरो बिथाङा खुब लासिंसिं जादों सासे माने आसाम एसेम्बलि माने स्पिकार जानानै जोंनि एनडिपिनि इसुसफोरखौ माने हाबसननानै गावनि आखाइजों मावनानै गावनि पलिटिकेल माइलेज लानो थांनाया बे खुब लासिंसिं जादों। एनडिपि जेसेबांखिनि रिलेटेड केसफोर दं दफाफोर दं बा जायफ्रा दिनै एक्स क्रिसिया मोनाखै आरो जायफ्रा दासिमहालागै मा होनो रिहेबिलिटेसन मोनफुङाखै बेखौ बिटिआर सरकारनि मानाव गेदेर प्रमद बर' आरो नि दैदेननाय आरो डिपुटि चिफ मानाव गेदेर गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोननि दैदेननायावनो जिथु दिनैसिमहालागै बे मावफुंजानानै दंबाय थायो आरो जेसेबांखिनि जोंहा दासिमहालागै बे एनडिपि रिलेटेड सिबिआइ आरो एनआइए केसाव जायफ्रा दिनै जेल जानानै दंबाय थायो आरो बे जेल जानानै थानाय फोरनि सायावबो जेसेबांखिनि अफिस आदाলত बा मकर्दमायाव जि खामानि मावनो माने गोनां जादों बे खामानि मावनायावबो सम्पुर्ण भाबे जोंहा बिटिआर सरकारनिफ्रायनो बेखौ हेफाजाब होबाय थादों आरो बेखौ जों मिथिगौ आरो बेखौ लानानै नाथाय जोंनियाव माखासे जोंनि गेजेरनिफ्रायनो बेयावहाय गाव गावनि राजनिति मुलाम्फानि थाखाय गावसोरसो मावदों होननानै गोबां माने मिडियानि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै मावबाय थानाय बाथ्रा बिथांमोना फोसावना लादों नाथाय बे खोब माने दुखुनांथाव एक्सुअलि बेबायदि क्रेडिट पलिटिक्स थांनायखौ जों लुबैयाखै ओंखायनो जों दिनै एक्स एनडिपि वेलफेयार एस'सियेसन हिसाबै बिथांमोननि बा जायफ्रा दिनै जेल जानानै दं जायफ्रा दिनै गोबां केसफ्राव गोलैनानै दं आरो जायफ्रा दिनैहाय एक्स ग्रेसिया मोनाखै रिहेबिलिटेसन मोनाखै बेफोरनि थाखायबो जों सम्पुर्ण भाबे जिहेथु जोंहा दफाफ्राव जोंहा लिरनाय दंखायो सक्तिनि दफायाव जोंहा लिरनाय दंखायो बेखौ आखरे आखरे जाहाथे मावफुंनांगौ बे बेलायाव आरो लोगोसेयै जोंहा एक्स एनडिपिनि जेसेबांखिनि मावथिफोर दं बिथांमोननो जायफ्रा दिनै बैसो दङ कुवालिफिकेसन दं बिथांमोननो साख्रि थिसननांगौ बा पारामिलिटारियाव होनांगौ आरो लोगोसे आसाम स्टेटनिफ्राय जि पुलिस डिपार्टमेन्टआव दासिम जि माने 2% जि रिजार्भेसन होदों बिनि सायावबो जोङो आसामनि डिजिपि आरो लोगोसे एडिजिपि एसबि ब्रान्सनि बिथांमोनजों जों सावरायदों आरो बिथांमोनहा जोंनो थांनाय नैबे टेरिटरियेल आर्मियाव जि फुल आर्मिमोन बियो टेरिटरियेल आर्मियाव थिसननायनि थाखायबो थांनाय नभेम्बरनि 27 अक्ट'आव 27 अक्ट'आव जोंनो मोनसे स्पेसियेल डे हिसाबै बे रिलेखौ जोंनो होदोंमोन आरो लोगोसे दा आसाम सरकारनिफ्राय जोंखौ बुंदों डिजिपि लोगोसे एडिजिपि बिथांमोना जोंखौ बुंदों जे जायफोरा दिनै आसाम माबायाव मा होनो रिक्रुइट माने जानो थाखाय फर्म फिलआप खालामदों बिथांमोननि सम्पुर्ण डाटाखौ जोंनियाव बिदों जायफ्रा दिनैहाय माबा साख्रिनि थाखाय आवेदन खालामदों बेखौ जों दा हैनो थाखाय ज'जा खालामदों आरो जेसेबांखिनि जोंनियाव दा केस जानानै दं हाइनेस आरो नन हाइनेस बेफोरनि केसफोरनि सायावबो जोंनो गासैखौबो डाटा होनो होदों आरो जायफ्रा दिनै माने एक्स क्रिसिया हिसाबै मोननांगौ मुंख्लंफोर दं बिथांमोननि माने जाय गैया डकुमेन्ट गैया पुलिस माने भेरिफिकेसन जायाखै रिपर्ट जायाखै दिनैसिमहालागै मोनाखै बिथांमोनखौबो सिनायथि होनो थाखाय जोंनो एक्स एनडिपिनिफ्राय गांसे माने मेम'रेन्डाम बा सार्टिफिकेट होनानै जोंखौ माने होनो खावलायदों दा बे हिसाबै जों दिनै मिडियानि गेजेरजों नोंथांमोन